हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर मोनसे जोबोद गोजोन रादाब, नोंथांमोना ओरैनो 10 पास जानानै मेट्रिक पास जानानै दङब्ला बेकाराव ओरैनो दङब्ला नोंथांमोना रेलवेनि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जितु रेल कौशल विकास योजनानिफ्राय मोनसे नटिस फैदों जेरावनोखि जोङो अनलाइन बा अफलाइनबो जोङो फर्मखौ फिलआप खालामनो हायो, एप्लाइ खालामनो हायो। बोरै खालामनांगौ गासैबो डिटेल्सखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खिन्थालांगोन। आरो लोगोसे नोंथाङा मेट्रिक पास मिनिमाम जानांगोन आरो नोंथांनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 35 बोसोरनि गेजेराव जानांगोन। आरो बे अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआनो जाहैबाय 20 तारिख। जोङो दाख्लै 6 तारिखआव नटिस फैदों, 7 तारिखनिफ्राय एप्लाइ खालामनाया लागु जादों। गोबाङानो एप्लाइ खालामगासिनो दङ आरो बियो 20 तारिखनि गेजेराव बे एप्लाइ खालामनाया जोबहैगोन। अब्ला गासिबो डिटेलै आं बे भिडिअनि गेजेरजों खिन्थागोन। लोगोफोर बे भिडिअखौ बानायनायनि आंनि जाहोनानो बेनो जे आंथ' बेफोरबायदि निउसनि भिडिअ आं बानायफेरा। अब्लाबो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों मानो होनोब्ला आंबो रेलावनो साख्रि मावो, पार्ट टाइम जबसो, माने कन्ट्रेक्टनि आन्दाराव, माने बेखौ साख्रि होना, जास्ट ओरैनो कन्ट्रेक्टनि आन्दारावसो आं मावो नालाय। बिनिफ्राय आं गोबां माने आं जेरावनोखि आंनि जे खाथिनि जितु रेलवे स्टेसन सिमेन्ट सापरि, बेयाव आं गोबां लोगोफोर आं लोगो मोनदों। गोबाङानो माने रेलवे स्टेसनाव ट्रेन थांलाय ओंखारलाय गाखोलायखौ आं नुबाय थायो। स' बेयावनो सिनाखि जालायनाय माखासे गोबां माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट, उदालगुरि, चिरां, बिदिनो रङिया, तिनसुकिया गासैनिबो माने लोगोफोरजों आं रायलायो आरो आंजोंबो जोबोद मोजां रायलायो। जों फन नाम्बारबो लालायलायदोंमोन। बिथांमोना बुंदोंमोन जे बेफोरबायदि मोनसे नटिस फैयोब्ला बा माबा मोनसे अपसन फैयोबा, भेकेन्सि जुदि नांगौ जायोब्ला खबर हर, जोंबो बेयाव जइन जागोन, जोंबो हाबगोन होननानै माने खबर मोनबाथाय खिन्थाहरनो थिननायलाय माने नाम्बार साम्बार होलांनाय जादोंमोन। बिथांमोनावबो आंनि नाम्बारा दं खोमा, जुदि दङब्ला आंनो फन खालामनानै आंजों जगाजग खालाम। आरो नाम्बार आंनियाव मबाइलाव माने गैला, माने मबाइला आंना डेट जाबाय, डिसप्ले गाज्रि जाबाय, आं गोदान बानायासै, ओमफ्राय आं गोदान मबाइलबो लानाय जाबाय। स' आंनि नाम्बारा बैयावसो गासिबो फनावसो सेभ जानानै थाजोबनाय जानायलाय आं बिथांमोननो नटिस हरनो हायाखै, खबरखौ हरनो हानाय जायाखै। बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना जाय जाय नायदों हानायमानिखौ शेयार खालाम, जाहाथे बिथांमोननिसिम बे भिडिअआ सौहैयो आरो बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो। नङाब्ला उनाव माने आंखौ दुखु मोनगोन, गाज्रि मोनगोन, बेफोरबायदि खबर मोननानैबो आंनो खबर हरासै बेफोरबायदि सानगोन। स' बे भिडिअनि गेजेरजों आं गासैखौबो नोंथांमोनखौबो आङो बुंदों, एप्लाइ खालामनानै दोन, सानसे समाव रिजाल्टआ फैगोन। बेयाव नोंथाङा फ्रि ट्रेनिं होलायनाङा, नोंथाङा फ्रियावनो, आरो एग्जामबो नोंथाङा होलायनाङा। जास्ट नोंथांनि जेनेबा कलिं लेटार फैयोबा नोंथांनि खाथिनि सेन्टाराव थांनानै मोनसे मुखामुखि जानानै फैनांगोन, बेफोरबायदि आरो सिस्टेमा। जास्ट माने अनलाइनाव बेखौ बे पर्टेला एप्लाइ खालामनायनि अपसना गेवबाय जेला, नोंथांमोनाबो ओरैनो दङब्ला खालामनानै दोन, सानसे समाव रिजाल्टआ फैगोन। आरो जुदि नोंथाङा मावनो गोसो गैया अब्ला नोंथांनि फेमिलि सोरखौबाफोर नोंथांनि मबाइलजोंनो बेखौ अनलाइन खालामनानै हो। बिनि थाखाय डकुमेन्ट्स नांगौ जाहैदों। डकुमेन्ट्सआ नोंथांना आधार कार्ड रेडि थानांगोन, आधार कार्ड थानांगोन। बेनिफ्राय नोंथांनि एग्जाम जितु 10 पास जानायनि बा नोंथाङा मा हायार सेकेन्डारि पास, बिनि माने मार्कशिट, ओमफ्राय मार्कशिटनि पार्सेन्टेज, बेनिफ्राय नोंथांना मार्कशिटनि नाम्बार, बेखौल' नांगौ। ओमफ्राय नोंथांनि इमेल आइडि, ओमफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बार। अके लोगोफोर, अब्ला भिडिअखौ आंनो डिटेलै नोंथांमोननो खिन्थागोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा खालामो। लोगोफोर शेयार खालामनो दाबाव, भिडिअखौ लाइक खालाम। फेसबुकाव नायदोंबा आंनि पेजखौबो फल' खालामना हो, जाहाथे बेफोरबायदि आपडेट मोनबाय थागोन। आरो इउटुबाव नायदोंब्ला आंनि बे भिडिअखौ लाइक खालामनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला भिडिअखौ स्क्रिनाव नायलांदो लोगोफोर, माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ बिनि गासैबो डिटेलखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन। लोगोफोर, नोंथांमोना मबाइल स्क्रिनाव नायलांबाय थादो। बेयाव बे पर्टेला गेवबाय। आं बिनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होगोन, बा फेसबुकाव नायदोंबा फेसबुकनि आंनि गोजौआवनो नोंथांमोना बिनि लिंकखौ नुनो मोनगोन। जेब्ला बे लिंकआव क्लिक खालामोब्ला बे वेबसाइटआ अपेन जागोन बेफोरबायदि, वेलकाम टु रेल कौशल विकास योजना, युवा कुशल बनाना देश को है आगे बढ़ाना, बेफोरबायदि फैगोन। बेफोरबायदि डाइरेक्ट अपसन फैनायनि उनाव नोंथाङा नैबे एप्लाइ हेयाराव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय बे एप्लाइ हेयाराव क्लिक खालामनानै बेफोरबायदि फैगोन। बेयाव नोंथाङा मा खालामनांगोन, सिलेक्टआव क्लिक खालामनानै बे नटिफिकेसन दं न' एप्लाइ निउ नटिफिकेसन नं दं, बेयाव नोंथाङा नटिफिकेसन नङाव नोंथाङा नैबेखौ टिक मार्क होनांगोन, RKBY, ओमफ्राय बेखौ टिक मार्क होनांगोन बेहाय। ओमफ्राय स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन, जेरावनोखि आसाम। बेनिफ्राय नोंथाङा इनस्टिटिउट नेम, बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि खाथिनि बबेबा ट्रेनिं सेन्टारफोर दं नामा बेखौ नोंथाङा बेयाव नायनानै बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेयाव आं स्पेसियेलि ट्रेनिं सेन्टार डिब्रुगड़, बेयाव आं टिक मार्क होबाय। नोंथाङाबो नोंथांनि डिस्ट्रिक्ट वाइसनि बबेबा ट्रेनिं सेन्टार दं नामा बेखौ बेयाव नामा जाखांफैखागोन। बिनिफ्राय नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। बिनिफ्राय नोंथाङा सार्चआव क्लिक खालामनो हानांगोन खनसे। सार्चआव क्लिक खालामनायनि उनाव गाहायाव डाइरेक्ट फैखागोन। बेयाव नै मोनब्रैनिसिम अपसन दङ, इलेक्ट्रिकेल, ओमफ्राय फिटार्स, ओमफ्राय मेकानिक्स, ओमफ्राय वेल्डिंनि। नोंथाङा बबे मोनसेयाव एप्लाइ खालामगोन। इलेक्ट्रिकेलावबा इलेक्ट्रिकेलाव नोंथाङा एप्लाइआव खनसे क्लिक खालामनो हानांगोन। नाथाय एप्लाइआव क्लिक खालामबा बेयाव जेबो गोदान पेज गेवा। नोंथाङा मा खालामनांगोन, गाहायाव फैनांगोन। गाहायाव फैनानै अलरेडि हेभ एकाउन्ट, ओमफ्राय डन्ट हेभ एकाउन्ट, बेफोरबायदि मोनगोन। अके, बिनि सिगां नोंथाङा नैबेयाव
टु एप्लाइ अफलाइन नोंथाङा जुदि अफलाइनाव एप्लाइ खालामनो सानदों अब्ला नोंथाङा नैबे क्लिक हेयाराव क्लिक खालामनानै बेयाव मोनथाम फर्म मोनगोन जेरावनोखि मेडिकेल सार्टिफिकेट ओमफ्राय फर्म मोनसे फिलआप खालामनायनि ओमफ्राय एफिडेभिट फर्मेट बेयाव नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानै बे फर्मा अपेन जागोन बे डाउनलड जागोन फाइलाव बेनिफ्राय नोंथाङा बेखौ जेरक्स खालामनानै बिनिफ्राय बरननानै नोंथाङा बे फर्मखौ फिल खालामनानै अफलाइनाव नोंथाङाबो हरनो हायो बाट अफलाइनखौ मानो होनो अफलाइनाव जेबो भरसा गैया बेनि थाखायनो अनलाइनाव मोनदों जेला जोङो अनलाइनाव खालामनांगोन बेखौ आं बेक लांफिनबाय बिनिफ्राय दङ अलरेडि हेभ एकाउन्ट ओमफ्राय गाहायाव दं डन्ट हेभ एकाउन्ट आंनाव माने अलरेडि हेभ एकाउन्ट दंखायो नालाय आं एप्लाइ खालामनानै दोनखादों नालाय स' आं बेखौ साइन इन क्लिक खालामबाबो जायो बाट नोंथांनाव दा एकाउन्ट गैया एकाउन्ट बानायाखै अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन डन्ट हेभ एकाउन्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव साइन आपआव क्लिक खालामनानै नोंथाङा फार्स्टआवनो बेयाव नोंथांनि फार्स्ट नेमखौ होनांगोन नैबे फार्स्ट नेम ओमफ्राय मिडिल नेम दंबा मिडिल नेम होनांगोन ओमफ्राय लास्ट नेम ओमफ्राय नोंथांनि इमेल आइडि होनांगोन ओमफ्राय मबाइल नाम्बार होनांगोन ओमफ्राय डेट अफ बार्थ ओमफ्राय आधार नाम्बार ओमफ्राय पासवर्डखौ नोंथाङा फार्स्टआव केपिटेल लिटार ओमफ्राय स्मल लिटार जेनेबा 8टानिफ्राय 15टासिम नोंथाङा स्पेसियेल केरेक्टार होनानै 1 2 3 लास्टआव होनानै नोंथाङा पासवर्डखौ बानायनांगोन ओमफ्राय कनफार्म पासवर्डखौ खालामना होबानो जागोन मबाइलाव नोंथाङा नुगोन फर एग्जाम्पल पासवर्डआ माबायदि जानांगौ बेफोरबायदि जानांगोन आरो पासवर्डआ बेनिफ्राय नोंथाङा साइन आपआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन अके साइन आपआव क्लिक खालामनांगोन स' आं दा बेयाव साइन आपआव क्लिक खालामा आं अलरेडि बानायखादों नालाय दंखायो नालाय आं नोंथांमोन खिन्थालांबाय थागोन स' आङो बेयाव एकाउन्टआव लगइन हियाराव आं क्लिक खालामगोन जेरावनोखि नोंथाङाबो बेखौ खालामखांनायनि उनाव लगइन हियार जागोन ओमफ्राय नोंथांनि मा जिमेल होदोंमोन ओमफ्राय मा पासवर्ड होदोंमोन बेयाव नोंथाङा बेखौ बेयाव होनानै बेखौ लगइन खालामनांगोन जेनेबा आङो बेयाव आंनि डिटेलखौ होबाय ओमफ्राय गाहायाव दं केपचा बे केपचाखौ बेयाव फिल खालामनांगोन जेरावनोखि बेयाव आं खालामनि 4 ओमफ्राय केपिटेल लिटार T बेनिफ्राय 6 बेनिफ्राय केपिटेल लिटार Z बेनिफ्राय केपिटेल लिटार S अके ओमफ्राय आं बेयाव लगइनाव क्लिक खालामगोन नोंथाङाबो बेफोरबायदि लगइन जानांगोन नैबेयाव आंनाथ' अलरेडि एकाउन्टआ दंखायो नालाय अलरेडि आं एकाउन्ट क्रिएट खालामना दोनखादों स' आङो मा खालामगोन नैबे 3 लाइनाव क्लिक खालामगोन नोंथाङाबो जुदि एप्लाइ खालामलांबाय थाबानो बेफोरबायदि 3 लाइनाव क्लिक खालामनानै बेफोरबायदि फैगोन बेफोरबायदि फैनायाव दहायनि बायदियानो जेनेबा नटिफिकेसन दं आं जेरै खिन्थादोंमोन बेफोरबायदि खालामलांनायनि उनाव नोंथांनाव फर्मखौ माबोरै फिलआप खालामलांनांगौ दा फर्म बेलेग फर्म अपेन जाबाय थागोन बेयाव नोंथाङा खनसे बे आंथ' जेनेबा लगइन फर्मखौ फिलआप खालामखायो नालाय आं बेयाव प्रफाइलनि गाहायाव बे प्रफाइलनि अपसन दङ नैबेयाव मैखोम बसुमतारी बेयाव क्लिक खालामनानै आङो खिन्थानोसै दा बेखौ इडिट खालामनो हाया खनसे जुदि फर्मखौ फिलआप खालामबाथाय आरो बे इडिट खालामनो सानदोंबा नोंथाङा इडिट खालामनो हानाय नङा ओंखायनो फार्स्टआवनो नोंथाङा मोजाङैनो फर्मखौ फिलआप खालामनांगौ ओमफ्राय नै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन बेयाव रोखा रोखा नायनो हागोन बेफोरबायदि फर्म फैगोन जेरावनोखि नोंथाङा बे फर्माव मा फिलआप खालामनांगोन फार्स्टआवनो केन्डिडेट्स नेम नोंथांनि नाम जाय मावगोन साख्रिखौ बिनि नाम फैगोन ओमफ्राय फादार्स नेम नोंस्रा गार्जेननि नाम ओमफ्राय मादारनि नाम आइनि नाम ओमफ्राय नोंथांनि जेन्डार ओमफ्राय बेयाव नोंथांनि डेट अफ बार्थ थागोन ओमफ्राय मबाइल नाम्बार गाहायाव होनांगोन ओमफ्राय नोंथांनि इमेल आइडि ओमफ्राय आधार कार्डनि नाम्बार बेखौ फिलआप खालामखांनायनि उनाव आरो नेक्स्टआव नोंथाङा नैबेयाव दङ ब्लाड ग्रुपआ नोंथांना मा A/B/O+ बेफोरबायदि ब्लाड ग्रुपखौ होनांगोन बेनिफ्राय नोंथाङा मा ST OBC SC नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनांगोन स' बेयाव आं खालामखांनायनि उनाव बेयाव नेक्स्ट क्लिक खालामगोन नेक्स्ट क्लिक खालामबाथाय आरो मोनसे फर्म फैबावगोन जेरावनोखि नोंथांखौ बुंदों बेयाव इडुकेसन क्वालिफिकेसन हाइ स्कुल अके नोंथाङा 10 पास नालाय 10 पासखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगन बेयाव 10 पासाव बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बिनिफ्राय सेलेक्ट खालामनांगोन बेयाव अपसन फैखागोन बेयाव सेलेक्ट खालामनांगोन बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम बेखौ नोंथाङा मा बर्डनि बेखौ नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामना होनांगोन बेयाव गोबां अपसन फैगोन बेखौ सेलेक्ट खालामनानै होनायनि उनाव ओमफ्राय मार्कशिट नाम्बार नोंथांनि मार्कशिट जिथु मार्कशिट दङ बिनि नाम्बार थायोना बे नाम्बारखौ बे सिरियाल नाम्बारखौ बेयाव नोंथाङा होनांगोन बेनिफ्राय नोंथांनि पार्सेन्टेजखौबो बेयाव होनांगोन बेयाव पार्सेन्टेज होनानै ओमफ्राय पास नों माब्ला बबे सनाव नोंथाङा मेट्रिकखौ पास खालामा बिनि इयारखौ बेयाव होनांगोन बेयाव होनायनि उनाव नोंथाङा आरो बेखौ नेक्स्ट खालामनांगोन नेक्स्ट खालामखांनायनि उनाव नैबेयाव दं एड्रेस नोंथांनि एड्रेस थागोन बेयाव एड्रेस लाइन 1 ओमफ्राय उनाव दङ एड्रेस लाइन 2 बेयाव नोंथांनि एड्रेसखौ फिलआप खालामनांगोन आधार कार्डआव मा एड्रेस दङ बेखौ होनो हागोन बा नोंथांनि गामिनि बबेबा एड्रेसखौ नोंथाङा होनो हागोन आरो डकुमेन्टआव थानाय आधार कार्ड बा भटार कार्ड बेफोरबायदिनिखौ नोंथाङा बेयाव होनो हागोन ओमफ्राय नोंथांनि पिन क'डखौ होनांगोन ओमफ्राय नोंथांनि डिस्ट्रिक्टआ बेयाव अट'मेटिकलि सेलेक्ट जाखागोन बेनिफ्राय एड्रेस लाइन 2 आवबो नोंथाङा बिनि खाथिनि एरियानि स्ट्रिट एड्रेसफोरखौ होनो हायो आरो बेनिफ्राय नोंथांनि स्टेटआ बेयाव माबा जाखागोन इयाव अट'मेटिकलि नुजाखागोन बेनो आरो फर्मआ बेखौल' फिलआप खालामनांगौ लोगोफोर जेबो खालामनांगौआ नोंथाङा मिथिखागोन बे फर्मआ अपेन जाबानो नोंथाङा माबोरै फिलआप खालामनांगौ नोंथाङा अलरेडि मिथिखागोन स' आं बेयाव फिलआप खालामनानै दोनखादों बिनि थाखायनो आं गोदान खालामासै बिनि थाखायनो आङो आंनि फिलआप खालामनाय जिथु आं जेरै खालामदों बेखौ नोंथांमोननो आं खिन्थाबाय बेफोरबायदिनो खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंथाङा बे आपडेटआव क्लिक खालामना होबानो जाबाय बे आपडेटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि फर्म फिलआप खालामनायखौ नोंथाङा मायाव नायगोन दा नैबे गोजौआव 3 लाइन दंना बे 3 लाइनाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे नटिफिकेसन इयाव क्लिक खालामनानै नोंथाङा मा खालामनांगोन नैबे एप्लिकेसन दंना बे एप्लिकेसनाव क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय
एप्लिकेशन स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन एप्लिकेशन स्टेटासाव क्लिक खालामनानै नोंथाङा ओरै लेफ्ट साइडथिं फैनानै दा प्रिन्ट एप्लिकेशन बे प्रिन्ट एप्लिकेशनाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बे प्रिन्ट एप्लिकेशनाव क्लिक खालामब्ला नोंथांनाव बे एप्लिकेशना डाउनलड जानायनि उनाव नोंथांनाव बेफोरबायदि नुजागोन आं नोंथांमोननो खिन्थाबाय नै बेफोरबायदि नुजागोन बेखौ नोंथाङा स्क्रिनशट मारिनानै दोन बेयाव डिटेल आं मा फिलआप खालामदोंमोन बेयावनो गासिबो नुजाजोब्बाय गासिबो आंनि गोजौआव एड्रेस दङ बेनिफ्राय गाहायाव दङ दा एप्लिकेशन डिटेल्स ओमफ्राय एप्लिकेशन डिटेल्स 11 नभेम्बर 2003 आङो बेयाव मैया बानायदों आं बेखौ एप्लाइ खालामदों मैया ओमफ्राय नटिफिकेशन आइडि ओमफ्राय बेयाव दङ आइडि नाम्बारबो मोनगोन बेनिफ्राय प्रेफारेन्स ओमफ्राय स्पेशलिस्ट ट्रेनिं सेन्टार डिब्रुगड़ आं डिब्रुगड़ इलेक्ट्रिकेलाव आङो एप्लाइ खालामदों डिब्रुगड़ जिथु ट्रेनिं सेन्टार आं बेखौ होदों सेलेक्ट खालामदों नोंथाङाबो नोंथांनि डिस्ट्रिक्ट वाइज एरिया दहाय बुंदोंमोन ना बेफोरबायदि सेलेक्ट खालामना हो ओमफ्राय सर्टलाइट ओमफ्राय एप्लिकेशन स्टेटास बेयो पेन्डिं जानानै दङ अके एप्रुभ जायोब्ला नोंथांनाव नटिस मोनसे फैखागोन नोंथाङाबो बेफोरबायदिनो नोंथाङा फिलआप खालामनानै लादो लोगोफोर आरो माबाफोर जायाखैब्ला साइडआ गेवाखैबा माबाफोर टाफ मोनदों बा फिलआप खालामनायाव नोंथाङा एसेबो गड़बड़ जागोन बायदि मोनदों अब्ला नोंथाङा कमेन्ट खालामना खिन्थाहर नोंथांमोननि कमेन्टखौ आङो रिप्लाइखौ हरनो थाखाय आङो रेडि जानानै दङ अके लोगोफोर अब्ला नोंथाङा समखौ बारा बारहोआलासिनो नोंथाङाबो गोसोबायदि एप्लाइ खालामनानै दोन सानसे समाव नोंथांनाव रिजाल्टआ मोजां जागोन होननानै आं आसा खालामो अके लोगोफोर अब्ला बेफोरबायदिनो नोंथाङा फर्मखौ फिलआप खालाम आरो बुजियाखैब्ला नोंथाङा भिडिअखौ मोजाङै खनसे नायबाव बिनि उनाव आरो फर्मआ जेरैबायदि अपेन जागोन बेबायदि फर्मखौ नायै नोंथाङा गोरलैयैनो फिलआप खालामनो हागोन अके लोगोफोर अब्ला भिडिअआ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेलनि नटिफिकेसन खालामनानै आरो बे भिडिअखौ नायदोंब्ला फेसबुकाव हाजासे शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोनाबो मिन्थिनानै लाथों आरो बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हाथों अके लोगोफोर अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार